Almarini siklaखौ जोंनो नाङा Tenga parani siklaखौबो जोंलाय लाया Bagan salini siklaखौबो जोंनो नाङा Kokraझारिनि सिख्लाफोरखौबो जोंलाय लाया गुफुरै गावदां नायनो मोजां Hati-mataniखौसो जोंलाय लागोन Hati-mataniखौसो जोंलाय लागोन Ayo हाबाखा देखायखांबाबो हाबाखौ बिनि सेंग्राफोरा गोबां सोलाय माबाहाय सासेया हादानपारानि सासेया नाराबारिनि सासेया बाथिपारानि बै सासेया थिथागुरिनि मोनला फाग्लायाबोहाय हादानपारानि सेंग्राखौ जोंनो नाङा माने नाराबारिनि सेंग्राखौबो जोंलाय लाया बाथिपारानि सेंग्राखौबो जोंनो नाङा थिथागुरिनि सेंग्राफोरखौबो जोंलाय लाया जोंहालाय गुफुरै जौस्रां गेस्रां मालदांपारायावसो संखाजोब्बाय मालदांपारायावसो संखाजोब्बाय नांथाराखै मा दस दं बिमा बिफाखौ बुदबै दबथायै मटर साइकेल बायहोना खालामबाय गेस्टिक आलसार नै लागोना नोंसोरखौ नै लागोना नोंसोरखौ आखाइनि मबाइला मोजां नङा लैसनाफोर लाइन मारिनाया गाहाम नङा आखाइनि मबाइला मोजां नङा लैसनाफोर लाइन मारिनाया गाहाम नङा हेलो हेलो जों लोगो हमलायनायखौ जोंबो नुदों नोंसोरखौ जोंबो नुदों